हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो थ' आं दंफैयो बिजनियाव आरोखि ना बिमाय मोनाव मैयानो फैदों आङो थारमानि नैबे फंबाय दंना नैबे एक्टर गाजोला फंबायखौ लांफैदों आरोखि ना क'क्राझाराव निउ इयाराव जोंनाव पिकनिक जानो होननानै माने बुंबाय थानायखाय आरो सिगांनिफ्रायनो जाबाय थाखायो आरोखि ना बियो क'क्राझारावसो माने बिराद इन्ट्रेस्ट मोनो जाहैदों पिकनिक जों जानो ओमफ्राय बेयावथ' बारा इसिबां लोगोफोरबो इसिबां जाया नालाय रावबो गैया नालाय दा फुरा नागारथारा एकबारे जाफागोन जोंनावनो क'क्राझाराव एकबारे थांथारगोन कन्ट्राक्ट साइन होनानै दंखायो सिगांनिफ्रायनो दा ओमफ्राय क'क्राझाराव थांगोनखौ आङो माने आं लांफैबाय आरोखि ना आंनो बेरायथाव आरो बिमाय मोनाव गोबाव जाखाबायमोन नालाय हांसो जाहोहरनो नागिरदों आरोखि ना बिमानि मोना ओमफ्राय बेखायनो दा हांसो लायनो थांगासिनो ओरै गामिफ्राव फैबाथाय आलदा मोनखायो फिलिंखौनो एकबारे गोसोफ्रा एसे आलदा जायो आरोना एकबारे माने नेचारेल जायगा नालाय बिफां लाइफां एरिया आलदा मोनो ओमफ्राय मोनसे जायगा देखायनाय आरोखि ना निखौ गब्र होनोमोन नामा हा फंबाय बिरदाव गब्र एकबारे खोस्लिफाना ग्रोम ग्रोम नुखागोन माने बे सिगांथाराव हा समान मोनो आरोखि ना ओमफ्राय गोदोनानै माने हाखर जादों बेसेबांबा गुवार ओमफ्राय बेहाय बिराद बायदिसिना माबा मोनोमोन आरोखि ना साम' ओमफ्राय खांख्राइ गोगोम गामिनि मानसिफ्रानो बावनो बायदिसिना जानायनिखौ बेनिफ्रायनो लानानै माबायोमोन आरोखि ना न'आव जाहैयोमोन बिराद बायदिसिना मोनोमोन ओमफ्राय दा बिराद गोबावजों आंबो बिराद हाबखांबाय बेहाय लानानै थाङोमोन बिराद माबा खांख्राइ थुंख्राइ बायदिसिना ओमफ्राय दा नै माबा जाजोब्बाय दा हाग्रा ओमफ्राय दा हाबनो मोना होनदों नामा दा हाबबा फाइन दंनो बे जाहैबाय दादि आरोखि ना लाल साहा लोंगासिनो ओइ मा लादों मेथाइ हा ए बिबार ओइ आबैया दिनैसो नुबाय आंखौ आंखौ सिनायलासो नामा होमबा गोबाव जाबायना एसे खम नुबायना आयौ खाथियाव नायबावबाय मानसियाबो गोजौ जाबाय बिरादनो 6 फुट 2 इन्सिखा जिबायदि गोजौ फांसेया माबेसे दङ निखौ हमबाय आरोखि ना बेखौ लानानै थांसै नै खय केजि जागोन बेलाय सेरसे जागोनदां बारगोनदां एसे सेरसे बारगोन बानायबाय थाखायोना सिगांनिफ्रायनो बानायबाय थाखायोमोन ना सिगांनिफ्रायनो खबाइ सान्द्रि बे सान्द्रि दासो जाहांदों नै गामिनियानो लांजोबखायो खारगोन इयो थांसै माबाया औ बिमाया खामानि दंना ओमफ्राय दा थांनो नागिरबाय आरोखि ना ओमफ्राय आइया मा खल बे हांसो गोदान नांगौआ माबा अबेयावसो हाबैबाय बिफाखौल' नांगौ आयै मेथाइ राननानै होबाय नोङो बोरो मेथाइया नै हलाय नै मेथाइया बाबाया दा फैगोनथ' फै न फुरा मेजेम जोबखानाय दाबायदियाव देनजार मेजेम जायो आरोना गोसोम जाजोब्बायलै आयै बोरै हांगार फोनांजोबखो नामाखै बेलाय दा हांगार बोरैबा खैसिं खैला मोनजाबा नों हयलाय आंजों गवालै मोजां रा दे खय केजि ओंखारखो हा मोजां ना जानायफ्रा थिगैनो दं माने फुंनि एसे सोबाय आरोखि ना उदैयाव खाजा जोंना बिरदाव फंबाया हांसोखौ गोदाखांबाय ओमफ्राय बैहाय दङ आनै आइ ओमफ्राय आनैनि बिमा ओमफ्राय नैबे गथ' लानाया जाहैबाय नैबे ब्र'नि बिसि बिबाजै नोंगौ थिगखौनो बुंदों माने बिनि बिबाजै आरोखि ना बिसि बाजै जोङो नैबे फुख्रियाव ना हमसै आरोखि ना जोंना नै ब्र'आ फुरा रेडिखा 5 केजि ओंखारबाय बे डाइरेक्ट खेबसेयावनो बिदि गाखोना मा नांबावगौ एकबारे 10 केजिसो लानानै फुरा थांसै आरोखि ना निउ इयारनि लागायनोसै बेखौनो नायदो नाया गावलायनो बारसोमनानै नाखौ डाइरेक्ट अरखांनानैसो लाबोयो डाइलगा नंगौ नङा बारसोमदो डाइलगा बिराद फाग्ला
आयौ नै गोगोमलै रोंगौ माथो नोंबो हाब नै 5 केजिनि बाराखा बेहाय फुरा नैबे आंनि आखायाव मासे दं आरोखि ना मा नाम नोंना मा नाम हा हिरा आयौ हिरासो नोंखौथ' लांनांसिगोनसो नामाथ' गोगोमथारलै नोंना हिरा ओमफ्राय सनाया गैया हा सनाया गैया माथो सिरि थाखो जेयावसो गाखोनो होननानै फैखाथारनाय बे नायानो नै नाखौ आंबो रोङा नङा रोङोआनो दा बिदि खालामग्रोनांगौ नङा होमबा खय केजि बोखांनो बेखौल' बुंदो नों खोथाया 5 केजि बोखां खनसेनो 5 केजि 5 केजि 10 केजि गाखोगोन आंबोथ' सारनो रोंखायो रोंना रोङा नायनि र' नायब्रा रोंमारो बांद्राय लेक्सार मार नाङाब्रा नों र' गुसुंद्राय जायाखै नों लानाया हा गुसुंद्राय गुसुं जायाखै जायखिया ना फैबानो जाबाय दे आयौ आखाइ साजोब माथो थुनद्रायदोंमोन नालाय दा एसे गोलाव खालामबाय आङो ओमफ्राय ओरै फैला हरबाय बेखौ नायाव उथिन दं खोन्थागोन गेजेराव लागाय औ होदों रोङैद्राय नङाथ' नै नाया नुवाखै नै थेंगोना बेसेबां बरिया गाखोदों देलाय माने फरमुलाखौ रोङो ओमफ्राय नायासो मारै जाखो सारनाय जायगायाव गैयाबा आं मा खालामनो होदो लागाय एबारसो जादों सारनायानो बुबाय नोङो एबार सेकेन्ड टाइमाव माबायदि बेसेबां गाखोदों नाखौ बुबायसो नोंसोरो मानो बुनांगौ नाखौ आया जोंना नाया 5 केजिसो जागोन आरोखि ना ओमफ्राय आङो 10 केजि लांनो होन्दोंमोन जोंना आनैया हरा रागासो जोंबाय नै दा आङो बिराद मोजां सारलाय लायदोंमोन दा ओमफ्राय हगारफिननांबायसो नङाबा बिराद मोजां रोंखायो आंबो फेलें जाबाय आरोखि ना आंना 5 केजिल' मोनलांनाय जासिगोन फुरा नाबानि हाबा बायदिसिनानि एकदबारे नाबा पार्टि जानाय बायदि एकदबारे ज' सायनायफ्रा स्टाइला रुवाथिया गोगोमथ' हैद उनावलाय लाजिलायो रुवाथियाबो नालाय फाग्ला जागोन फाग्लानि बे बुस्थुखौथ' मोनबाथाय आंनो गोजोनखायो नालाय मिथिखायो आंखौ सालाबार होननानै थ' आं भिडिअखौ बावनो फोजोबसै भिडिअखौ नायनाय थेंक इउ स' माच अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय